जुदि हाग्रामा महिलारिया प्रमोद बर'नि जायगायाव बिटिआरनि सीएम जानायमोनब्ला थारैनो गमामायैनो हाग्रामा महिलारिया दुलाराय बर' रायजो राजाजों सोंखारि जानाय आरो मुगै जानाय जागौमोन। सेथियावनो एनडिएमबिनि प्रब्लेमनि थाखाय सोंखारि जानाय जागौमोन हाग्रामा महिलारिया। नैथियाव जाहैबाय सानजा सीमा बारिनाय सनितपुर बिश्वनाथ बिटिआरआव सरजाबफानाय गासै गामिफ्रा हाबजोबनाय। नाथाय दिनै जिहेतु बेफोरनि गासैबो खामानिया आदरा जादों। जोबथेसालियाव गैया, डिस्ट्रिक्ट जेलावबो गैया, सेन्ट्रेल जेलावबो गैया। मानो थाखाय दिनै रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालियाव गैया? दिनै सासे दायनिगिरिया कर्टजों आयेनजों दुसि जानाय सासे दायनिगिरिया दायनिगिरिनि जायगाया बबेयाव जायो? जोबथेसालियाव थानांगौमोन नङा होमबा? नाथाय दिनै बिथाङा जोबथेसालियाव गैया। काहिलिपारानि गोजौ हाजोनि 10 एपिबिएन केम्पआवसो बिथाङा दिनै जोबथेनानै दोनजादों। दिनैनि बे समावहाय बिजनी डिस्ट्रिक्ट इउथ बिपिएफनि मोनसे जुथुमा अभारटेकिं समाय लानाय समायखिरा लानाय बिपिएफ पार्टी जानानै माबायदि खामानि मावलांगोन दिनैनि बे प्रग्रामा मेहेरगोनां जानानै थांबाय। दिनै आङो बे समावहाय बे हाबाफारियाव नुजाथि फैनानै आङो सोरबा राजनीतिक दलखौ थोंजोङै दुसिनो फैयाखै आरो लिंजायाखै। नाथाय आं बुंदों दिनै हाग्रामा महिलारिया बे बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनायमोनब्ला बे बिटिआरनि सीएम जानायमोनब्ला दुलाराय बर' हारिजों मुगै जानाय आरो सोंखारि जानाय जागौमोन होननानै आं बुंदों। कारन बिटिआरनि दफाफोरा जिहेतु दासिम एसेबो मावफुंजायाखै, बेफोरनि गासैनिबो दायनिगिरिया हाग्रामा महिलारिया जागौमोन। नाथाय दिनै मावफुं जानांगौमोनब्लाबो लेहेमिया आरो दैदेनगिरिनि दुर्बलतायाव जितु मावफुंजायाखै। जुदि हाग्रामा महिलारिया प्रमोद बर'नि जायगायाव बिटिआरनि सीएम जानायमोनब्ला थारैनो गमामायैनो हाग्रामा महिलारिया दुलाराय बर' रायजो राजाजों सोंखारि जानाय आरो मुगै जानाय जागौमोन। नाथाय दिनै रायजोआ फिन हाग्रामा महिलारिखौसो नागिरफिननायखौ जों दिनै नुनो मोनदों। दिनै गिबियावनो जोङो रायजोजों सोंखारि जानाय जागौमोन। सेथियावनो एनडिएमबिनि प्रब्लेमनि थाखाय सोंखारि जानाय जागौमोन हाग्रामा महिलारिया। नैथियाव जाहैबाय सानजा सीमा बारिनाय सनितपुर बिश्वनाथ बिटिआरआव सरजाबफानाय गासै गामिफ्रा हाबजोबनाय। नाथाय दिनै जिहेतु बेफोरनि गासैबो खामानिया आदरा जादों। बेफोरनि थाखाय हाग्रामा महिलारिया रायजोजों दुसि जानाय जागौमोन। आरो बिनि थाखायबो दुसि जानाय जागौमोन स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानो गोनां। दिनै सरकारि नङि स्कुलफोरा सरकारि जानांगौ आरो सरकारि साकरि जायै जायफोर दिनै भेन्सार स्कुलाव दङ बिथांमोना जायनि दायनिगिरि हाग्रामा जागौमोन। नाथाय दिनै गासैनि थाखाय हाग्रामा महिलाया दायनिगिरि नङा। सेंग्रा सिख्लाखौ फ्रि रिक्रुटमेन्ट होनानै कनसिडारेसन साख्रियाव सोगोन होननानै एकर्डआवनो दङमोन। बेफोरनि गासैनिबो दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन जेब्ला बिटिआरनि चिफ हाग्रामा महिलाया जागौमोन। नाथाय दिनै गासैनिबो दायनिगिरिया हाग्रामा नंलिया। दिनैनि दिनाव सुक्ति खालामनायनि उनावबो रन्जन दैमारिया दे जेलनिफ्राय गवाखै, बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दिनै रन्जन दैमारि बिथाङा कुनु मोनसे जोबथेसालियाव गैया, डिस्ट्रिक्ट जेलावबो गैया, सेन्ट्रेल जेलावबो गैया। मानो थाखाय दिनै रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालियाव गैया? दिनै सासे दायनिगिरिया कर्टजों आयेनजों दुसि जानाय सासे दायनिगिरिया दायनिगिरिनि जायगाया बबेयाव जायो? जेलावसो जायो नङा होमबा? जोबथेसालियाव जायो। जेसेबां गिदिर अफिसारानो जा, जेसेबां गिदिर नेतायानो जा, नों इन्डियानि प्राइम मिनिस्टारानो जा, दायनिगिरि जायोब्ला बे जोबथेसालियाव थानांगोन। नोङो इन्डियानि टप मोस्ट आइएएस अफिसार आइपिएस अफिसारानो जा, जेब्ला आयेनजों खाजायो आयेनजों दुसि जायो अब्ला बिथांमोननि जायगाया जोबथेसालियाव जायो। अब्ला दिनै रन्जन दैमारि बिथांखौ दायनिगिरि होननानै कर्टआ जुदि फोसावबायब्ला बिथाङाथ' जोबथेसालियाव थानांगौमोन नङा होमबा? नाथाय दिनै बिथाङा जोबथेसालियाव गैया। काहिलिपारानि गोजौ हाजोनि 10 एपिबिएन केम्पआवसो बिथाङा दिनै जोबथेनानै दोनजादों। मानो थाखाय जोबथेसालियाव गैया? बिनि ओंथियानो जाहैबाय रन्जन दैमारि सार बिथाङा दायनिगिरि नंलिया, बिनि थाखायनो बिथाङा जोबथेसालियाव गैया नङा होमबा? बिथाङा दायनिफ्राय मुक्त जाबाय। नाथाय बिथाङा बै गोजौ हाजोआव मानो जोबथेनानै दोनजादों? बिनि फिननायखौ, बिनि सोंथिखौ नोंथांमोना सोंनोबा मिन्थिनोब्ला बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेनगिरि लिडार्सफोरनियाव सों
आरो बै आसामनि दैदेनगिरि लिडार्सफोरनियाव जों अब्लानो बिनि एन्सारखौ नोंथांमोना मोननो हागोन। दिनै खौसेनि खोथाखौ दिनै नोंथांमोना उत्थापन खालामदों, दिनै सोंदों, मोनथिनो लुबैदों खौसेया जामारगोन नामा? दिनै आं बुङो गमामायैनो दिनै रायजोआ, दिनै दुलाराय बर' रायजोआ, दुलाराय बिटिसि रायजोआ, नों दुलाराय बर' फरायसा आफादानो होन, बर' साहित्य सभायानो, आब'बानो होन, बनसुआनो होन, सोरबा बिएसइउआनो होन, गासैबो संगठनानो हाग्रामानि अनगायै बिटिसिआ रैखाथि गैला होननानै सानदोंब्ला गमामायैनि खौसेथिया जागोन, नङा होमबा? बेखौ दिनै बुङो आरो खौसेथि जायोब्ला गमामायैनि रायजोआ गोजोनगोन आरो बे गोजोननायखौ दिनै जोङो राननानै मोनगोन होननानै जों आसा खालामदों। जोंनि बे बिपिएफ दला गोख्रोङै मावलांगोन आरो बिना माबाजोंहाय कन्डिसनजोंनो दिनै बिबानखौ लानानै मावलांगोन होननानै मिजिंथिदों। गोजोन्थों। सिगांग्रो मिडिया नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोन आं बेलासिनि जौ समाव आं जासिग्रोबाय। दा आङो सरलपारायाव आं गोबाव बोसोरनि सिगांनिफ्रायनो आं गोबां खामानि मावबोबाय। जे बर्डा एरिया डेभेलपमेन्ट प्रग्राम होननाय मोनसे सेन्ट्रेल फान्डनि दारै। दा बिथांमोनजों आं गोबाव समनिफ्रायनो आं बिथांमोनजों मोजां सोमोन्दो दं। जाय बे एरियानि जाय हेडमेनमोन, बिथांमोननि जाय सिनियर सिटिजेनशिप, लोगोसे जाय बिथांमोना खेलायाव इन्टारेस्टेड। दा आंबो सिगां सासे फुटबल प्लेयारमोन। दा आंहा मोनसे मिजिं दं जे बे बेकवार्ड एरियानिफ्राय जाहाथे दिनैनि खेलानि थ्रुयैनो जे बे एरियानिफ्राय जोंनो नांगौखिनि प्लेयारा ओंखारहैगोन। आंहा बेजों थांखि। बेयाव जे जों डनेट खालामदों, आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं डनेट खालामदों। बिथांमोना आंखौ लोगो हमहैदों जे एथ'निफ्राय एथ' थारिखसिमहालागै जोङो मोनसे खेला ट्रफि होनाय जागोन। दा गतिके नोंथाङा नोंनि साइडनिफ्राय जा हायो जोंखौ मदद खालामोबा मोजां। आंबो अके खालामदों। दा बिथांमोननो आं दिनै हरबाय। मोजां खेलाया साक्सेस जालांबाय। गोबां दैदेनगिरि बिथांमोन दिनै बाहागो लादों आरो आंबो बेयाव अपेनिंआवबो आं दंफैयो। आं दिनै फाइनालावबो दिनै फैदों। गोजोननाय थाबाय। दा आङो बेखौल' मोनसे मिजिंथिदों जाहाथे बेकवार्ड होननानै जों जाहाथे नासयनानै थायालासिनो बयबो बे खेलानि इनकारेजखौ जाहाथे होफैयो। आं बेखौबो बयखौबो खावलायबाय आरो गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो बावनानै आं आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोनथों।